गोदान बोसोरनि दिनै थुरिबारि गामि जानानै नोंथांमोननि चेनेल राइजिं बड'लेण्ड हामलायनाय लोगोसे नोंथांखौ बरायनाय थाहरबाय लोगोसे जों गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो बे थुरिबारि गामिया गामि लोगोयै गासैबो जोङो जि बैसागु फोरबो बै बैसागु फोरबोखौ जोङो देग्लाय गाजा गोमजायै जों गामिनि बयबो जोंहा बिब' बिनानाव आदा बिदा बयबो जों लोगो नांनानै जिहेतु जोंनि बैसागु दिनै बर'नि जि मोनसे जोंहा सिनायथि बे हारिमुखौ जोङो फोथांलांनो थाखाय जों दिनै बैसागु फोरबोखौ जों दाबो जोंनि गोदो गोदाय जोङो आबौ आबैमोना जोंखौ जि सोलोंहोनाय बा बिथांमोना जोंखौ सोलोंलांनाय जिथु जोंहा बैसागु फोरबो जों दाखालिबो जोङो नागाराखै बेखौ लानानै जों दिनै थुरिबारि गामिया जिथु दानैबो जोङो बैसागु फोरबोखौ जोङो मागि मागि दिनै जोङो नैथि सान हिसाबाव जोङो दिनै गामिनि गेजेर न'खराव मोनफैनानै नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे खोथाखौल' फोरमायो जे जों बर' हारि हिसाबै थांना थानोबा गावनि गाननाय जोमनाय राव हारिमु बयखौबो जोङो फोथांना लाखिनांगोन लोगोसे जोंनि सा सानजा लोगोसे गासै जोंहा बर' हारिफोरा जोंनि राव हारिमुखौ फोथांनो थाखाय जोंनि जि फोरबोआनो जा जोंनि बर' हारिनि बे फोरबोखौ फोथांना लाखिनायाव जोंनि रंजालि बैसागुनि मोनसे गाजा गोमजा रंजानाय मोनसे फोरबो बे फोरबोखौ जोङो दिनै गामि हिसाबै जोङो खुंगासिनो दङ बा खुंबाय थागोन अराय सम नैबे समाव जोङो जोंनि गामिनि जोंनि गासै रायजो राजाजों लोगोसे दिनै नैबे समाव रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिनानै जों दिनै रंजालि बैसागु फोरबोनाय जों बेखौ फालिबाय थागोन।